Hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, मैयाहायनो जों गासिबो जोंनि माबाफोरखौ आरो बेडफोरखौहाय गोजौआव लांजोबखाबाय। दानथ्रासाथ' जोंनिफ्राय सिगाङानो लांखादों बियो, ओमफ्राय जोङो उन जाबाय आरो ओमफ्राय दिनैहाय माखासे जालाय लोथोर दङ। मनाया लाङाखैमोन, ओमफ्राय दिनै मनानिखौ बोखोबाय। ओमफ्राय गाइस दिनै भिडिअखौ नायलांबाय थादो। माल माथा बोखोलायबाय नै गोजौआव। खुसेंफोर गोजौ गोजौ बारखोजोब्बाय, अखा हानाय बोथोर फैबाय नालाय। दाग लागसैलाय। सलातर ये क्या है? फैगोनला रायलायनांगौबा। नायफिना दख'नाखौ नों मोनाथ'। आं मोनाबा लांनायसो नागिरदों। बांद्राय गोरा नङा माथो दख'ना दोननायसो रुइबाय नामा? बे गानाबा माबायाबो दानायाबो रुइलांखायो। रुइलांबायबो नै ओंखायनो गाननांगौ। नोगोर गोजाम खालामनानै होगोन आं। साइज नुथारदोंना दख'नाखौ। बबे खान्दा खनसे गानना नाय। नुयो आरो आंनिखौ। गाइस नै आंनि रुमखौ नायनो हागोन आरो खारलांनानै माबायदि जाखो। टेबोलखौ आङो गोदान बाहायगोन आरो बेखौ लाङा। ओमफ्राय दायो आङो थांथ' आरो जेरावबो। ओमफ्राय बाखि सब नै बे सेन्देल दोनग्रा खालामखाबाय नालाय, ओमफ्राय बेबो बारा जाजोबाखै। ओमफ्राय बे रेकेटखौ लांगोन आङो, ओमफ्राय बे सेन्देलफोरखौहाय दोनग्रायाव दोनहैगोन आरो। स' सेन्देला नै आरो बे जायगाथिं बेयाव दं माखासे। आरो बे सब बेयावनो गालांजोबगोन। ओमफ्राय सर्टकेस गोदान नांसिगौ आरो नै दख'नाया जायगा गैला। ओमफ्रायो सब दङ, बेफोरखौ लांजोबनांगौ आरो लांजोबाबो जानो हागौ। स' नायसै मारै खालामो। ओमफ्राय नै जे दङ जि खनदों मालाय बेयाबो हेल्पार। ओमफ्राय नै बिस्राबो खामानि मावनांगासिनो, आं मोनाखै दाबो। सब आरो नै रायनानै हाथ' आयो नै मनानिया बेखौ लांला आरो बियो बायबाय। मनाया मोसाबाय थायो मोनायाव, ओंखायनो बायबाय। ओमफ्राय टिभिखौबो लाङा, टिभिखौ बावनो थागोन। ओमफ्राय बे रुमखौ एसे क्लिन खालामनानै बेखौ टिभि रुम बानायसिगोन आरो एसे मानसिफोर फैबा आलासिफोर फैबा। ओमफ्राय बेखौबो लाङा आइयाबो, बेखौ दानथ्रासनि रुमाव दोनहैसिगोनदां। ओमफ्राय नै साफा खालामगासिनो। नै खान्थाल गोमोन दं, गाबोन आमथिसुवानि आनारस दं, सब बेयावनो गालांजोबसिगोन। नै बाक्सु गिदिराबो बेयावनो थालांसिगोन। ओमफ्राय दानथ्रासनि रुम, फ्रिजखौ लांनो दोङो, सर्टकेस लांनो दोङो, टेबोल लांनो दोङो। बेना ड्रेसफ्रा नै माने सुजोबनांगौसो खोमा, मारै लागायजोबखो नै मैलाजोंनो लगायजोब्बाय सर्टफोर। बिनि रुमाहाय मा जागोनथाय मिथिथ'ला आरो साननो हाला। टाइमाबो जाखाला बियो, सब गाज्रि जाजोब्बाय आरो। पाबजि प्लेयार नै पाबजिनि माबा आइदै गारि दोनग्रासो जासिगोनदां बेनि रुमा। बोरैबा नुजोब्बाय नो। स' बे आइनि रुम आरो माने आइया दोनफैबाय नै बेखौ सेस गोजौआव थिखोजोबगोन ओरैजाय दोनग्रा दोनखादों नालाय। ओमफ्राय नै बेफोरखौ थिखोजोबनांगौ, माने थिखोजोबनो हाया ना, इन्ट्रेस्ट दङ। मनानि रुम आइसुल बनायानो जायासै नै, थोआसै आरो बे जाथ'सिगोन बेना। बैखौहाय एसे गोरा खालामनानै सेवसिखौ बै गोदानखौनो लाबोफिनगोन आरो दायो उन्दुस'नो थाखायल'। ओमफ्राय बेयो आंनि रुम नै उन्दैफ्रा माबायदि खालामलांजोबखो, आयौ अबस्था गैखाला। ओमफ्राय खिरखिया एसे प्रब्लेम जानानै पर्दा लायथारनांसिगोन आरो उल्थासो जाबाय आरो जोंनि खिरखियाहाय, ओरै नुहुरा। स' आंनिफ्राय डाइरेक्ट सिखारनानै आबैमोनखौ नुहुरो, ओमफ्राय मादैमोनखौ नुहुरो खाथि खाथिनो। जोंनि सखि हारसिं। स' नायलांदो आरो उनाव मारै जायो। माने दायो आं बुंदोंसो, ओमफ्राय जागोनबो जायाबो जानो हागौ। स' उनाव नुलांसिगोन आरो नोंसोर। ओमफ्राय आंनि रुमाव मा दङ नैलाय, नारियेल दङ, नारियेल माबायदिखौ नायलाय गोजौ गाहाय। स' ओमफ्राय थाइजौ दङ, बेखौ खाजि जासैलाय हारसिङै ना सोरबा जायो नायसै। लगायखांबाय नै दायो, बेहाबो जाबाय नै। मासे अख्रा बे बोरा मनायालाय दैखरावसो दं, माने आंनि रुमखौ फोसाबबाय थायो।
Ini habis kue deh ber. Bisnya beng nabe. Kamu cah. Kira jadi mana? Mana? Video kalau mereka polis kau mana? Zima sakam beli jago kan? Ya. Ayo, saya mau kayu. Jadi cuma jalan ya. Video mana? Semang mau kau mau nak? Lu kadang menang deh. Lu kata tu menang. नारेंखल बिदैखौ आं दहायनो नारेंखल हालायनानै माबा सोमनानै दोनदोंमोन आरो गोदैथार ओमफ्राय गोदैसिन जानायनि लोंनायनि गायसिनि थाम्फै गाज्रिमोन आरो अच्छा ओमफ्राय सासे खिथाबाय नोगोर गोसा बुनानै लाबाय आं गावखौनो गाव गेब्लेजोबखादों आयु दाबो ज्रोम ज्रोम मोनगासिनो आरो Guys, nih file kan yang jinin prayer ya. Hawalani hacingkai isi hinjau खालामनो होननानै गानबाय आङो. नै खनसे आंना आइ आफादाव दिखौनो सोखादों गाइस आंनिखौ नै दाग दं दाबो. खुलि जायोथ'. Noi, बिदि गाननांगौ खायला. माला गान माला. माला पिन्दिब. मोनला जुगथाय. मिनलायदों सालिया खारलांथारदों ओइ हनै लायथारबाय आमार पिन्दिब ओमफ्राय हामानदां हामालै मा देद्रायो नै एसे ज' बस'नानै गार माखासे बस'ना गारना माहाय हायनांगौ नङाब्रा बैखौ बस'ना गारबा हाया र' जाबाय नै बानायबाय दायो बिमाया बानायना होबाय फैसे इस लाजिलायो मैगं हालायबाय नै खुमब्राजों माजों जहल इस Ria, kami hara. Hah? Iya. Tableku lebih ulah belum. Dan terus new table. Laptop dan keyboard bersih dah le, dokan utai ni aja. Dan terus tapi mesti lawak kina ana ne, mesti lawak kina. Ya, ini bijikur jalan guys. ओमफ्राय दानट्रासआ चक्लेट लाबोदोंमोन ओमफ्राय नै जों सिथाबनानै लाबाय स्रिया सिथाबाखै नों सिथाबाखै नै आंना नोंनालाय बोरो स्टिकारखौ कर आं रायलायनो गावनि गाव मिनिनो ओंखारफिनखायो आङो साहा स्रिया साहा Mana nukol lihat nusno, lihat aku pernah nukol lo, heh? Ini kan tulang dong. Biar berdua biar unkau bu. Aize, serial angkam jadeng, Bismillah. Serial setabai bin nama serial, apa mamlai? Ria, apa mamlai? Dulu bu, Bismillah. Nam doनग्राखौ नाहरलायो बिमाया ओंखाम जादों बिमा फिसा जाजाखांबायहाय नै ओमफ्राय आबैजों आयंजों मा ओंख्रि जाबोखो आबै आयं मेवाइ खान्थाल बेगर बाथोन खान्थाल बेगरलायबावसो गाइस दायो माने उन्दुनो फैबाय आरो आंनि रुमाव ओमफ्राय माने आङो
बे न'आवहाय बारा गोबाव थानो हाया आरोना मानो होनबाथाय एकदम मेगना बोरैबा मोनजोबोनाय ओरैबाबो मेगना एसे प्रब्लेम दंखायो ओमफ्राय बे मेगन माने बे अल वाइट जाबाय नालाय ओमफ्राय एसे बोरैबा मोनो आरो नायबाय थानो हाया मेगना ओमफ्राय बेयाव नायनानै बायहेरायाव नायोबा गासिखौबो फुला फुला नुयो स' गाइस दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ टाइम लिंक्स बाय बाय